दैमारि, रमाल दैमारि, बेनिफ्राय सुजुता दैमारि, गफिना दैमारि, बादशाह दैमारि, जेसमिन दैमारि। गाव फेमिलि आलादा जानानै थादो। बेनिफ्राय थामथियाव दङ समरेन बसुमतारी, बेनिफ्राय संगिला बसुमतारी, सानजाराम बसुमतारी, एलिसा बसुमतारी गैया। दानिया जोंहा थामावनि गजेन्द्र बसुमतारी, दालेश्वरी बसुमतारी, फैसालि बसुमतारी नोंथांमोनखौबो बावफैनो खावलायबाय। बेनिफ्राय दङ जाहैबाय कारुना बसुमतारी, जयाश्री बसुमतारी। करुणा, बेनिफ्राय कुमार बसुमतारी, रपना बसुमतारी, आजोला बसुमतारी, ईसा बसुमतारी नोंथांमोनखौबो खावलायदों बेयाव फैनो। बेनिफ्राय जोङो देस्रां वारि, देरसुं वारि, परिमा वारि, जैक्फ्रेन वारि, आर्निस वारि बिथांमोनखौ खावलायदों। बेनिफ्राय लास्टआव दङ जाहैबाय धनन्जय दैमारि, फालिका दैमारि, इलाथान दैमारि बिथांमोनखौबो बेयाव फैनो थाखाय खावलायनाय जाबाय। समरेननि जे बिथाङा गैया, नाथाय ब्रैथिया दङ जोङो एलिसा बसुमतारी नोंथांखौ जेरावखि थाया मानो जुदि फैदोंब्ला अननानै फैनो थाखाय खावलायनाय जाबाय। बिहामजो एलिसा फैदों होननानै जोङो मिथिदोंमोन। जोङो जाहैबाय बेयाव सारियावनो जोङो जे रानिपुर जे गामिनिफ्राय ख्रिस्ट' सिबियारि बिथांमोना जोंनि आमलायबोदों मण्डलियाव गोबां बोसोरनिफ्रायनो गोबां खस्थ' लानानै मोनफ्रोमबो इसोरखौ सिबिनाय आरो बाख्नायनायाव बाहागो लाफैयोमोन। आरोबाव बिथांमोना मण्डलिनि माबा मोनसे खामानि दामानि जेखि जाया मानो बेयाव बिथांमोना जोंजों लोगोसे खामानि मावफायोमोन। जेसेबांनानि इउथनियानो जा, फेरेनियानो जा, बा महिलानियानो जा, मोनफ्रोमबो हाबाफारियाव बिथांमोनहा गोसो होसारनानै मावनाय दांनायाव हेफाजाब खालामबोदों। मण्डलिया बेबायदिनो बयनिबो हेफाजाब आरो खौसे हाबा मावनायनि गेजेरजों बेबायदि महराव मोननो हादों बा बेबायदि जौगासार जानो हादों। दिनै जोङो बिथांमोनहा बेयाव फैबाय थानायाव उसुबिदा जानायनि थाखाय सान्दुं अखा बायदि रोखोमनि खस्थ' मोननांदोंमोन। दा बेफोर खस्थ'फोरखौ बिथांमोना दा लानो नांलिया, मानोना बिथांमोनहा गावसिनि गामियावनो गावसिनि न' उसुङावनो जाहैबाय मोनसे इसोरखौ खुलुमग्रा आरो बाख्नायग्रा सिबिग्रा मोनसे न'खौ गायसनबाय। दा बिथांमोना बेयावनो इसोरखौ खुलुमसिगोन बा बाख्नायसिगोन। बिनि थाखायनो जोङो बिथांमोननो नैबे थिसिखौ जोंनि मण्डलिनिफ्राय बिथांमोननो हरसिगोन। दा जोंनि बे जे थिसि ट्रान्सफार सार्टिफिकेट बे थिसिखौ जोङो जोंनिनो मानगोनां पास्टर फरगेन नार्जारी बिथांनि आखाइनिफ्रायनो
जोङो नैबेखौ हरनोसै। जोङो दानो मा होनो जे टिसि जोङो बेखौ मानगोनां जोंनि पास्टर फार्दिन नार्जारि बिथांनि आखाइनिफ्रायनो जोङो जाय बिथांमोनहा दिनै बिदाय लालांदों जोङो बिथांमोननो बेखौ होनाय जाबाय। दा बिथांमोनाबो गोसो गोथारै नाजावबाय, आङो फोथायदों। दानिया जोङो आरोबाव जोङो बिदायनि मुङै बिथांमोनखौ जाहैबाय जोङो गांसे गांसे आर'नाइ होनानै जोङो बिथांमोनखौ आरोबाव जोङो बिदाय होनो सानदों। जोङो फारि लानानै जोङो नैबेयाव जोङो नामफोरखौ मा होनो लिरखांखानाय जाबाय। जोङो बे नाम लिरखांखानाय बायदियैनो नाम गाबज्रिनायजों लोगोसे बिथांमोननि गोदोनायाव गांसे गांसे आर'नाइ होनानै जोङो बिदाय होगोन। फार्स्टआवनो जाहैबाय जोंनि मानगोनां हेडिकन। दा बिथांनि आखाइनिफ्रायनो जोङो मा होनो आर'नाइखौ जोङो होगोन। फार्स्टआव दङ जाहैबाय सलमा दैमारि। जोङो जायफोरनाखि बेप्टिस्मा होबाय बा मोनबाय बिथांमोननोल' जोङो होनाय जागोन। सलमा दैमारि। बेनिफ्राय बिनिनो मिसेस आलिमा दैमारि, आलिमा दैमारि, बेनिफ्राय जगेन दैमारि, जगेन दैमारि, लावथि दैमारि, बेनिफ्राय आङो जोंनि मानगोनां हेडिकनखौ दसे जिरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। बेनि उनाव जोङो जोंनि मानगोनां फालाकनि आखाइनिफ्राय जोङो बावगोन। रिमु दैमारि, रिमु, फालकनि आखाइनिफ्राय जोङो आर'नाइखौ जोङो मानबावगोन। रिमु दैमारि, सुजुता दैमारि, गपिना दैमारि, बेनिफ्राय बत्स दैमारि। दानिया जोङो आरोबाव जोंनि बत्स दैमारि, दानिया जोंनि मानगोनां एसिस्टेन्ट सेक्रेटारि बिथांनि आखाइनिफ्राय जोङो आर'नाइ होगोन। गजेन्द्र बसुमतारी, दानेश्वरी बसुमतारी, फैसाली बसुमतारी,
फैसालि करुणा बसुमतारी जायाश्री बसुमतारी बे समाव जोंनि मानोना एसिस्टेन्ट सेक्रेटारि बिथांखौ दसे जिरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। दानिया जोंनि एसिस्टेन्ट पास्टर मार्टिन जोसेफ बसुमतारिनि आखाइनिफ्राय जोङो आर'नाइखौ खोनायजागोन। कुमार बसुमतारी, रपना बसुमतारी, गेटसुं वारी, पूर्णिमा वारी, धनंजय दैमारी, कलिता दैमारी, दिनैनि बे बे समाव जाय बिथांमोनाखि आर'नाइ होनायाव हेफाजाब खालामबाय, जेरैबायदि खावलायदों बिथांमोना बे हाबाफारिखौ मावबाय। होनाय जेथिसि आरो आर'नाइखौ गोसो गोथारै नाजावबाय, जेरैबायदि खावलायदोंमोन बिथांमोना बे जौसाङाव फैनानै बिथांमोना हाजिर जाफैबाय। बिनि थाखायनो आङो मण्डलिनि जानानै बिथांमोन जेसेबांनाखि बेयाव फोथायारिफोर दङ बिथांमोनखौ आङो रोजा रोजा धन्यबाद होनाय बा हामबाय।